नै लोगोफोर आङो बेखौ मुजा बानायनो नागिरदों दे। नै मुजाया माबायदि जायो नोंथांमोनहा एसे नायलायदो माबायदि बानायलाङो आङो मुजाखौ। आङो नैबेजों हेबनानै लाखाबाय आरोना कमप्लिट। नैबेखौ आङो 1 2 3 4 5 6 7 8था माबादों आरोना बेखौ 9था बानायदों। ओमफ्रायो नैबेनिफ्राय कुसन खालामनाया 35था लादों आरोना ओरैनिखौ फार्स्ट खालामजेननाया 35। ओमफ्राय बेखौ लाइनखौ आं 9था लाबाय। ओमफ्राय दा आङो नैबेखौ खयथा लाखो नैबेनिफ्राय सानसे आं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11था आरोना ओरैबो 11था जाखागोन। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11था बिथिंबो 11था थांबाय। ओमफ्राय दाना आङो नैबेखौ ओरैजाय खनजाबनानै बानायगोन आरोना माबायदि जायो दा नायदो नोंथांमोनहा। मुजा जागोन ना जाया आं बानायलांबाय थानोसै, बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर जाबाय आंना नैबेहाय फुल बिबार होनोसै मोनसे आरो नैबेनिफ्राय ओरैजाय माबा मारिग्रा होबावनोसै आरोना। मुजा जाबायना